खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय सानसेनि माखासे गोनां खौरांफोर नोंथांमोना अन्नानै खौरांखौ जोबजासिम खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ अपारेशन सिन्दुराव देरहासार जाबोनाय गहपुर हालामनि 1 नं बिक्रमपुर गामिनि बिफा जुगुल इस्लारि बिमा लावगि इस्लारिनि फिसाज्ला सनिराम इस्लारि बिथांखौ गामिनि बयबो गागि लाइमोन आइजोफोरा गोसो गोथारै देरहासार जाबोनायनि थाखाय बरायदों आरो बोर सारस्रिदों। खौरां मोननाय बायदिब्ला बिथांमोना बे अपारेशनखौ गोबां दुखु खस्थनि गेजेरजोंब्लाबो साक्सेस खालामनो हादोंमोन आरो 25 लाख रां मानबान्थाखौ बिथांमोननि टीमा मोननो हादों। भारत हादरनि लेङाइ हादोरगिरिनि बिसायख'थियाव एनडिएनि बिजाथि सिपि राधाकृष्णन बिथाङा देरहासार जानो हाबाय होनना खौरां मोननाय जादों। जनता भवनाव मैया सोलोंथाइ बिफाननि मावख'गिरिफोरखौ लाफानानै एबसुजों जानाय मोनसे सावराय जथुमायाव बिटिआरनि बायहारानि बर' बिजोंनि फरायसालिफोराव फोरोंगिरिनि मासि लांदां जानानै थानाय मासिखौ सुफुंनो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रुनुस पेगु बिथांजों सावरायलायदों। बर' बिजोंनि फोरोंगिरि थिसननायनि थाखाय थाबैनो बर' बिजोंनि जर'खा टेट आनजाद खुंनाय जागोन होनना मिथिहोदों मन्थ्रि बिथाङा। जमदुवार बियाबाव बिपिएफनि बिजाथि उइलियाम नार्जारिनि जानानै बिक्रम दैमारि बिथाङा बिसायख'थियारि फोसावथाइ मेलाव बाहागो लाना माखासे गोख्रों बाथ्राखौ फोरमायथिदो खौरां बिजोंनि गेजेरजों। एबेक्सन खालामगोन, उच्छेद खालामगोन, न' सेफायगोन, गिर्जा न' सेफायगोन, मन्दिर न' सेफायगोन, मस्जिद सेफायगोन, अब्लाबो रायजोनि हाखौ सरकारनो होफिननांगौ होनना प्रमद बर'आ दिनै लिरना लाना फैदों। दा दिनै हा नांगौ ना प्रमद बर' ट्रेक्टर आरो माबाखौ नांगौ पदमफुलखौ नांगौ। नोंसोरनि हाया मियादि जोब होनबा गासैबो मियादिथ' नङा होमबा नोंसोरो सोरनियाव थागोन? ट्रेक्टरखौ नांगौब्ला पदमफुलखौ नांगौबा नोंसोर हाखौ गारनांगोन। बेयाव रोखा लिरनाय दंखायो स्पष्ट। जाया प्रमद बर'खौ इसोर बायदि सानो, हिमन्त बिश्व शर्माखौ हमनानै ला पदमफुलनि दैदेनगिरिफोर इसोर बायदि सानो, बिथांमोना रोखा रोखा लिरनानै हरखाबाय नोंसोरनि हाया मियादि नङाबा बेयाव दा था। जों इभिकसन खालामिनि सिगांनो नोंसोरखौ होखारिनि सिगांनो जिसिबिजों नोंनि न'खौ हुख्रेमैनि आगोलनो नोंसोरो खार होननानै बुंनाय जादों। दा प्रश्नआ बेनो, हाग्रामा महिलारिया बुंदों नों जेराव दङ बेयावनो था। माबा ग्रेजिं लेन्डबाबो, खासलेन्डबाबो, एक्सनाबाबो, मियादि नङाब्लाबो फरेस्ट लेन्डबाबो नों बेयावनो था। 2003 मायथाइयाव जा एकर्ड खालामबाय सरकारि हाब्लाबो नों बेयावनो था, होखार जायोब्लाबो बेयावनो था। हाग्रामा महिलानि ट्रेक्टर पार्टिनि लिडारा बुंदों। पार्थक्यआ बेनो, ट्रेक्टर आरो पदमफुला बुंदों नोंसोर बेयाव थानो मोना। नांगोल पार्टिनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारिया बुंदों नोंसोर बेयावनो था। दा सोरखौ नांगौ? नोंसोरनियाथ' सरकारि नंजोबा। बे सरकारि नङि हाखौ नांगौब्ला ट्रेक्टरखौ आरो पदमफुलखौ गारनानै नांगोलनो हो होननाय जादों। मिथिबाय? अब्लासो नोंसोरनि हाया बासायगोन। सोरबा जुदि गोरोन्थियावनो जुदि ट्रेक्टर आरो पदमफुलनो भट होबाय, नोंनि मियादि नङि हाया गासैबो सरकारनि जाबाय होननानै सानना ला। बिनि अनगायै आं जेबो बुंनो सानाखै। सालाकाटि बियाबाव इउपिपिएलनि बिजाथि लरेन्स इस्लारि बिथाङा साखाफारा जादों आरो खौरांगिरिफोरनि सोंथियाव माखासे गोख्रों बाथ्राखौ फोरमायथिदों। गासिबो जुजिनाया गोरलै नङा। सुथुरखौ लोरबां साननो नाङा होननाय मोनसे बाथ्रा दं। गतिके बिथाङा आगोल 10 बोसोर इएम जादों, एबारबो बिथाङा एमसिएलएमोन। बिथाङा मा मावखो, मावनो हाखोना हादिया, मा फसंथान लाबोखोना लाबोदिया, बेफोर गासैबो बाथ्राखौ सालाकाटिनि रायजो राजाफ्रा मिथिगौ। बिपिएफनि सरकारनि दैदेननायाव मा जाखो, प्रमद बर'नि सरकार दैदेननायाव मा जागासिनो दङ, बेफोर बाथ्राखौ रोखा रोखा बयबो मिथिनायखाय प्रमद बर'आनो दिनै साबसिन जानानै दङ। खम समनि गेजेराव बिथाङा गोबां हाबा मावदों। हारि बोरोन धोरोम बासियाजासे बिथाङा खामानि मावगासिनो दङ। ओंखायनो दिनै रायजो राजाफ्रा लुबैदों जाय प्रमद बर'आ बिटिआर ओनसोलाव थानाय 22टा हारि हारिसाफोरनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। बिथांमोननि राव जौगानायनि थाखाय, राव फेहेरनाय फुवारनायनि थाखाय खामानि मावगासिनो दं। गुबुन गुबुन हारिफोरनोबो हा हुनि पाट्टा होदों, जाय जेराव दङ रावखौबो एफेक्ट खालामा जासे। बेफोरबायदि हाबाफारिखौ नुनानै मानसिफोरनाव फोथायनाय फैदों जे प्रमद बर'आ 5 बोसोरावनो जुदि इसिबां मावबायबा आरोबाव बिथांनो जुदि जों खाबु होयोब्ला आरो बिथाङा गोबां खामानि मावनो हागोन।
दिनै जोंनाव गेजेराव हाबा थगायबाय हाबाखै होननानै जेरैबायदि बुंदोंमोन दिनै गहपुरसिम जोंनि बिटिआरनि जे सिमा बे लावबाय आरो एबार गहपुरनि रायजो राजाफ्रा भट होजेनसिगोन बिश्वनाथ महकुमानि रायजो राजाफ्रा होगोन सनितपुरनि जिल्लानि गुबुन गुबुन जे ओनसोलफ्रा दायो बिटिआरआव हाबबाय बे मानसिफ्रा दिनै भट होजेनसिगोन दा बेनिखायनो बर' इन्टेलेक्चुवेलफोर बर'नि गौथुमफ्रा दिनै ओंखारबोदों नङा प्रमद बर'आनो थिग जाया बड'फानि जे सिमाङा माने संकष्ट सदियामोन दिनै गहपुराव 500निबो बारा मानसि थैदोंमोन बिएसि एकर्डजों लाबोनो हायाखै बिटिसि एकर्डजों लाबोनो हायाखै नाथाय थामथि खेबनि बर' एकर्डजों गहपुरसिम जों जे सिमा सोसननो हाबाय बेनिखायनो बर'नि गौथुमफ्रा बर'नि इन्टेलेक्चुवेल मानसिफ्रा दिनै मोजां मोनदों आरो बेनिखायनो खुला खुलि दिनै प्रमद बर'नि सरकार दाफिननांगौनि थाखाय बयबो मदद होनानै खामानि मावगासिनो फैगौ बिटिसि बिसायख'थियाव हाग्रामा महिलारि बिथाङा हारसिङैनो सोरखार दागोन होनना फोरमायथिदों खौरां बिजोंनि गेजेरजों खौरां मोननाय बायदिब्ला बाक्सा जिल्लानि 25 नं बागानपारा बियाबनि बिपिएफनि बिजाथि बनमालि बर'नि जानानै बिसायख'थियारि फोसावदिंनाय हाबाफारियाव हाग्रामा महिलारि बिथाङा बाहागो लादों आरो माखासे गोख्रों बाथ्राखौ फोरमायथिदों खामनाय सन्दनक মই কি বলে কয় আমি যেহেতু সরকার বনাব ইয়ার পিছত মই তাক কালচাৰেলৰ প্ৰেসিডেন্ট দিব বিচাৰিছো সেইটোৱে কোন চুকুৰালি চিনি নাপায় মই এই চন্দন নিচিনা মানুহ চন্দন নিজে চুকুৰালি হ'ব পাৰে মই কোনো চুকুৰালি মই চিনি নাপায় চন্দনক মই মুঠতে চৰকাৰ বনাব ইয়াক মই অত্যাচাৰ নকৰিম চিন্তা নাই তাক কালচাৰেল প্ৰেসিডেন্ট দিব প্ৰমোদ বড়ো ছুইজাৰলেণ্ডত থাকিব খাম্পাও হাৰিব চন্দনো হাৰিব প্ৰমোদো হাৰিব সব হাৰিব কাটিৰ আপডেট নাই তাৰ এই ৰাতি পইচা বিলাবতো এই পইচাটো আমাৰ ৰাইজে আমাৰ বিপিএফ সাপোৰ্টাৰসকলে ল'ব খাব কিন্তু ভোট দিয়া সময়ত বিপিএফক দিব কিন্তু বিজেপি থাকিবনে বিপিএফৰ লগত চৰকাৰত বিজেপি থাকিবনে কেনেকৈ বিজেপি থাকিব আমি অকলে ইলেকশ্যন খেলিছে কাৰো লগত বন্ধু নাই বিপিএফ সিংগেল কিন্তু বিজেপি যদি কয় আমাৰ চৰকাৰত ৰাখক তেতিয়া ৰাখিবনে নাৰাখে কোনে কৈছে বিজেপি যদি কয় কোৱা নাইতো ৰূপজ্যোতি কাম নাই ৰূপজ্যোতি বিজেপি না কংগ্ৰেছৰ বিজেপি মই ৰূপজ্যোতি কেনেকুৱা কথা কয় प्रमोद बर' बिथांनि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों कास्टम बिथाङा माखासे गोख्रों बाथ्राफोरखौ फोरमायथिदों खौरां बिजोंनि गेजेरजों कन्टाक्ट মই কাম কৰা प्रमोद बर'ই কৈছিলে কোনো দিন মই এমএলএ মন্ত্ৰী নহম কোৱা মানুহ ইলেকশ্যন নিখেলিম বুলি কৈছিলে হাগ্ৰামা ছাৰে কৈছে হি ইলেকশ্যন খেলিব प्रमोद बर'ই ইলেকশ্যন খেলিলে प्रमोद बर'ই কৈছিলে যদি বিটিআর চুক্তি আখৰে পালন নহলে মই সুইসাইড কৰিম বুলি কৈছিলে এই সুইসাইড নকৰিলে ইলেকশ্যন নিখেলিম কোৱা মানুহ খেলিলে সুইসাইড কৰিম বুলি কোৱাটো নকৰিলে তেওঁৱে কৈছিলে যে কোনো দিন কৰাপচন নকৰাকৈ চাকৰি দিম 10 লাখ 20 লাখ পইচা লৈ কিনি কৰি দিলে সুইজাৰলেণ্ড তেওঁৱে কৈছিলে আসল কথাটো আমাৰ বিটিসিৰ বাকি অকলে সুইজাৰলেণ্ডত যাব নালাগে ইয়াতে সুইজাৰলেণ্ড বনাই দিম বুলি কৈছিলে তেওঁৱে কিন্তু তেওঁৱে একো কাম কৰিব পৰা নাই মই কৈছো নহয় प्रमोद बर'য়ে এই 5 বছৰত কেইটা বডোলেণ্ড গেছ হাউস বনালে হাগ্ৰামা মহিলাৰী সাৰে 15 বছৰত 9টা বডোলেণ্ড গেছ হাউস বনাইছে হাগ্ৰামা মহিলাৰী সাৰে 10টা সাব ডিভিশন বনাইছে হাগ্ৰামা মহিলাৰী সাৰে বডোফা কালচাৰ কমপ্লেক্স বনাইছে হাগ্ৰামা মহিলাৰী সাৰে তেওঁৱে ইঞ্জিনিয়াৰিং কলেজ বনাইছে মেডিকেল কলেজ বনাইছে এয়াৰপোৰ্ট বনাইছে ৰাস্তা বনাইছে হাগ্ৰামা ব্ৰিজ টেকেৰে বনাইছে আমি আৰটিআই মাৰিছিলো प्रमोद बर'য়ে কেইখন নতুন ৰাস্তা বনাইছে এখনে নতুন ৰাস্তা বনাইছে বলে কোকৰাঝাৰত এফসিআই যত নতুন এফসিআই বনাইছে তাৰ ৰাস্তা प्रमोद बर'য়ে আৰটিআই যোগেদি আমি গম পাইছো তেওঁৱে এখনে ৰাস্তা বনাইছে তেওঁৱে 2 লাখ মাটিৰ পাট্টা দিছে বুলি কৈ লৈছে আমি আৰটিআই মাৰিলো 2 লাখ মাটিৰ পাট্টা দিয়া নাই ঘৰে ঘৰে চাকৰি দিম বুলি কৈছিলো আমি আৰটিআই মাৰিলো তেওঁৱে কৈছে জব আৰু চাকৰি বলে বেলেগ তেওঁৱে আমাকে ইংলিছ নাজানে বুলি কৈ দিলে ইয়াৰ কাৰণে प्रमोद দাদাই যি কথা কয় তেওঁৰ কথা বিশ্বাস কৰিব নালাগে তেওঁৱে ভেঞ্চাৰ স্কুল প্ৰভিন্সিয়েলাইজ নকৰিলে একৰ্ড ইমপ্লিমেন্টেশন নকৰিলে प्रमोद बर' गुबुन फारसेथिं बे बाराव बिजेपिआ बिटिसिआव गोहोगोरा हानजा महरै बिसायख'थि गेलेदों आरो बिटिसि बिसायख'थियाव बे बाराव बिजेपिआ सिंगल लार्जेस्ट हानजा जाब्लाबो गोमोनांगौ गैया होनना गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गोख्रोङै फोरमायथिदों